Hey guys, welcome back again to my new vlogs. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय. So guys, दिनै 21थि बोसोरारि जुथुमा बर' थुनलाइ आफादनि बेयाव जोङो थांनो नागिरगासिनो. दा दंफैयो आंनि रुमाव चिरांनिफ्राय दि बर' राइडार ब्र'आ दहायनो मोनफैदो. माने दा जोङो दसे रेस्ट लाबाय. आंनियाबो ओंखारनायाबो जायाखैमोन. दा ब्र'खौ लाना फैबाय आङो रुमाव. स' लेट जाबाय 1 आवारसो. माने आङो एसे फिल्डआव खारबाय थादोंमोन. ओंखायनो लेट जादों. दा जोङो ओंखारलांनोसै. जों दा दिनै सानैजों थांनोसै. फारसे थांनांगौ आरो आंनि रुममेटआ थांफागोन. साथाम जालांसिगोन जों साथामजों थांसै. बेनि उनाव बाखि सोर सोरखौ लोगो मोननाय जायो. नोंथांमोना जुदि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय था. अके गाइस, जों दा नै रुमनिफ्राय थांनोसै. माबादि जाना दोङो जोंबो नायनोसै. नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय. नायलांबाय थादो. ओमफ्राय जायफ्रा ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामाखै. माने बिराद खस्थ' जायो आरोना मट' ब्लग खालामनायावहाय. ओमफ्राय नोंथांनि सापर्ट नांगौ. स' गाइस, नोंथांमोना सापर्ट खालामबाय था हाजासे. अब्ला नायलांबाय था. ओमफ्राय इथिं दोङो नै आंनि रुममेट राकेश दाङरिया. हेलौ. अके, नै दा रुमनिफ्राय एसे ओंखारबोनानै मेन रडखौ मोनफैलायबाय. बेबादि बोथोराव जेरावबो थांनो गोसो जाया दे. ओरैबादि सान्दुं होदो. लंपेन्ट सला जन्था गानबानो गोलोमदै ओंखारखायो आंनाथ'. बे जुथुमायावथ' गोबां आलासिफोर फैगोन. भारतनि हादोरगिरिबो फैगोन, आसामनि रायजो बेंगिरिबो फैगोन, गाहाय मन्थ्रिबो थागोन, मेघालय आरो सिक्किमनि गाहाय मन्थ्रिबो फैगोन. स' जोबोर मोजां. बे जुथुमाया जोंनि सेरावनो जादों तामुलपुरनि. दा नै जोङो बरपुरा मोनफैबाय. ब्रिज गोदान बानायगासिनो नै बरपुराखिनियाव. ओमफ्राय दुब्लिफोराबो फुरा एसे दै जाहांबाय माइ गायनो हानाय बादि. स' आंनि फेमिलि नोंथांमोन, स' भिडिअफोरखौ आंथ' लेट खालामनाय जाबाय थायो. मानो होनबा आंनाबो एग्जामा दाख्लैल'सो बायदों. बेनि उनावनो आरो दा 6 सेम मोननानै क्लास जाफिनलायबाय. बेनि उनाव आरो 6 सेमनि एग्जामाबो एबार थाबैनो जागोन. माला मा जागोन हमनो नायाखै. ओंखायनो भिडिअ खालामनोबो जेरावबो थांनो हाथ'वाखै आङो. अके, दा नै नलबारि बारबोनानै फिउल गैया बाइकआव. फिउल सोना लानि. बन्द'सो नामाब्रा? पेट्रल नाय मा पेट्रल गैयालै बाइकआलाय मारै खारगोन होनबा पेट्रल गैयाबा. ओइ पेट्रल गैयानो थ' गैया थाव बारा. आगोलाव दङ ना गैयाबा? लासै लासै फाय. दा जों जेरैबायदि सलायबोदों बेबादि सलायलाङोबाथ' जोङो दसेनो सहैगोन तामुलपुराव लागै. बेखिनियावथ' थाव दिपु गैखाया खोमा. आगोलाव रोंगियाव मोनबासो सहैनो हासिगोन. रोंगिया सहैगोन ना सहैयाबा? दाख्लि सोनायानो आङो बाइकआव थाव. मैयानो डिएन मुवा लिंदोंमोन. ओमफ्राय आङो थांगोन थाङा थांनाय जादिया बिसोरजों. दिनैबो आङो बिदि थांगोन होनना सानाखैमोन. ओमफ्राय दि बर' राइडारा मैया स्टेटास होदोंमोन. ओमफ्राय स्टेटासखौ नुनानै आंबो फैगोन नामा होनना सोंहरबाय बेखौ. बेबो हारसिं होननायखाय आंबो फैफाबाय. माने बोसोराव खेबसेल' जायोना बे जुथुमाया, जिहेतु आरो जोंनि बे तामुलपुर सेरावनो जादों. ओंखायनो नायनोबो लुगैखादों. रोंगिया अनलि 5 किल'मिटार दंबावो. क्लाउड्सखौ नै ओरैबायदि मोजां नुदों. रंगिया मोनफाय मारबाय दे थावा. हाव इयावबो आरो पेट्रल गैया. आगोलाव फाय गैयानो. फाननांसिगोन बाइकखौ. बेटारिनि बाइक लानांसिगोन. $106.03.
अभी हो गई टांकी फुल जों दा नै रंगियानि इको पार्कथिं फैबाय टाउनथिं थांबा माने एसे जाम मोनो ओंखायनो नै इथिं फैदो जोङो पार्कआ मार बरिया बानायबाय इयाव इको पार्कखौ रानिं सानिंबो खालामनो हागोन इको पार्क लामायाबो नैथिंनिया माने मोजांथार जाबाय दंफांफोराबो साया होयो दाना लामाखौ इथिं थांबा रंगिया स्टेशन मोनहैगोन दा जोङो इथिं थाङा बेथिं थांगोन डाइरेक्ट भुटान रड लानांगोन जों नैथिं लामाया मार रिक्स जायो वान वेल' ना इथिं भुटाननि गारिबो खारो लामाथारै पुलिसफोरबो दोङो दा नै दा जोङो तामुलपुर मोनसिगोन मार बरिया खालामखादो लामायाबो ओरैबादि मोजां जाबाय तामुलपुर मथंगा चक मोनफैबाय जोङो नै गेटखौ नुहुरदोआनो नायनो हागोन नोंथांमोना नै खाथियाव लागै सहैबाथाय गारिखौबा मायाव लागै लांनो होगोन इयाव गेटआव लिरनाय दोङो 61थि बर' थुनलाइ आफाद मार बरिया साजायखादो जेखाइ खबाइ सेन बायदिसिना दाला होनाय दङ आलासिफोरा थांहोलांबायानो नै दा ML नि गारि गोजा मेघालयनि गिबि मन्थ्रिया फैदोंमोन नालाय थांफिनबाय दा जोङो मोनफैस्लाबासै गोबां गारि थांबाय आगोलाव ML गोजा स' गाइस नैबेयावहाय थाबायना फैनायफोरनि थाखाय दै राननानै होदो उन्दै उन्दै गथ'फोरा गोबां खस्थ' खालामदो A few moments later. अके ना गाइस गासिबो अके जय बर' हारिनि थ' गाइस जोङो दहायनो मोनफैदोंमोन बाट आङो माने साननि भिउखौ नोंथांमोननो देखायनो हायासै दहाय बहा गोमामोनलै नोङो दा हराव ब्लग खालामगोन नंगौ नामा माने गाइस दहाय जोङो ओंखामबो जाना फैयाखै रुमाव ओंखायनो आङो न'आव थांनानै बर' राइडारफोराबो लोगोनि रुमाव थांदोंमोन जों सानैदो एखे लोगो फैदोंमोन बाट जोङो माने दासो लोगो मोनलायफिनदों ओंखायनो आङो दा भिडिअखौ नोंथांमोननो स्टार्ट खालामफिनबाय बिथिं दङ आंनि नुनु ब्लग्स जों लोगो स्कुल फ्रेन्ड बेनि उनाव नै बिथिं फ्रेन्डआ दहायनि फैनाया बिथिं दङ दाबो जोंना बर' राइडारफ्राव बिथिं नोजोर नार्जारि ब्र' स' ब्र'खौ आङो दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों ब्र'आबो सासे बिदिनो ब्लग बानायबाय हायो नोंथांमोनाबो हाजासिम सापर्ट होबानो जाबाय ब्र'नि चेनेलाव खनसे भिजिट खालाम आरो ब्र'आ आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ एसे बुंदो दिनै बे प्रग्रामाव फैना माबादि मोनदों बे प्रग्रामाव फैनानै बहुत मोजां मोनदों मानो होनना बुङोबा जायगायाव बहुत गिदिरानो जादों ओमफ्राय ओरैबायदि क्लिन जायगाफ्रा मोजां ओमफ्राय आरो नोंसोरखौ बेनि गेजेरजों आरो नोंसोरखौ लोगो मोननानै ओरैबायदि मोजां मोनबावबाय दा बेनोसै आरोना गाइस ब्र'नि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामाखै आरो शेयार खालामफिनना हो ब्र'मोन लोगो मोनदों आरो इथिं ब्र' दासो माने आङो दसे खबरफोरा बाखि मोजां नोंथांमोना दिनै नाइट भिउखौ नायलांबानो जाबाय बे 61थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि स' आं नोंथांमोना जिखिनि हायो बेखौ देखायलांगोन स' नायलांबाय थादो बिदिब्ला मा होनो एन्जय गोबां मानसि दङ नैबेथिं नोंथांमोना नुगोन ओरैबादि ब्र'मोना मोसागासिनो संखौ इन्जय लायै लायै सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों समायफ्लेनाय गुफुर जारौ थ' गाइस नोंसोरो सुख्लामिफोरा आंखौ गारना फैनानै आंखौ गारना फैना गाइस नै मा बुंनो
प्रग्रामाव दासो फैदो दहाय साननि प्रग्रामाव नायना थांबाय दा आरो नाइटआव नायबाबो हायाखै बिसोरो जानाय लोंनायावसो हाबना दंमोन जोङो गाइस नुकुल ब्लग लोगो मोननानै खाथिनिनोखा लोगो मोननानै पुरा कन्टिनिउ भिडिअ बाहायो ब्र'आ स' नुकुल ब्लग नोंथांमोना चेक खालामनानै सापर्ट होबानो जाबाय ब्र'आ गोबां खस्थ' खालामना भिडिअ खालामनो हायो आरो नै सुतलामि आंनि बेस्ट फ्रेन्ड सुतलामि आंखौ गोमानानै थादों मानसियानो जोङो माने गाइस मा होनो ओरैबायदि मानसि लोगो मोनदों DB Block Sona. सनाखै हिनजावखौसो बोसोरा जिथुना फैना मा मेरदा I'm so much great, feeling great. English no, okay? Sorry. आङो बिराद मोजां मोनदों ओमफ्राय 67 मायथाइयाव सुमा थानांगौ माने आङो बिराद मोजां मोनो फैनानै खुलिया गारि गोदान सै दायो माने आं गोजोननाय मोनदों फैनानै एकदम हिट दायो गोबां सिख्लाफोर नुदों अके लोगोसे गोबां मानसिफ्रानो जरा जरा बेरायदों जोंबो सिंगेल जाय इउटुबार दोङो गासैबो सिंगेल बेरायगासिनो लगायना फैबाय आं नैबे Please, once more. Merda! Turbo da merda! So, dato programmaबो जोबाखै जोङो दा नै बरमायाव थांफिननोसै रुमाव मानो होनबा गोबां हर जाबाय मोनानि 11 बाजिबायानो जों दा लासै लासै थांलांनोसै स' दिनैनि भिडिअआ माबादि जाखो गाइस आंथ' मिथिला स' मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै सेथि बोसोरारि जथुम्माया दिनै लास्ट आरो जोबनानै थांबाय स' फैगोन बोसोराव आरोबाव रंजाबावगोन आरो नोंथांमोनाबो जाय देग्लाय बोसोराव फैनो हायाखै नेक्स्ट बोसोराव फैनानै रंजाफैगोन होननानै दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गाइस